सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसार सांसदनि मावबादाजों लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार सांसदनि मावफुं मेलखौ जयै धेकियाजुलिनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म जोंमा आश्रमाव सानथामनि हाबाफारिजों खुङो। 13, 14 आरो 15 अक्ट'बर खालाराव सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम फोसावथाय आफादनि मावबादानि हाबाफारिया जायो आरो 14 आरो 15 खालाराव मिरु ब्रह्म फोसावथाय आफादनि मावफुं मेलनि हाबाफारिखौ लायो। आसामनि दाब दाब जायगानिफ्राय बे हाबाफारियाव फोसावग्राफ्रा बाहागो लाफैयो। बे ब्रह्म धोरोम फोसावथाय सावरायमेलाव नुजाथियो ब्रह्म धोरोम फोसावथाय आफादनि गाहाय फोसावगिरि मनरन्जन ब्रह्म बिथाङा फोरमायनाय बायदियैब्ला दुलाराय ब्रह्म धोरोम फोसावथाय आफादनि बोसोरारि जथुम्माया फैगौ बोसोरनि 11, 12 आरो 13 फेब्रुआरियाव सानथामनि हाबाफारिजों सिमलानि हुजुआयाव जागोन। जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म प्रसार संसद आरो सनितपुर जिल्ला ब्रह्म धर्म प्रसार संसद मोननैजों जोङो जावजायै 13, 14, 15 सानथामनि हाबाफारि लानानै जों मोनसे मावफुंथाय लादोंमोन। बे मावफुंथाया दिनै जोबथायाव सफैबाय। दा बे मावफुंथायनि गेजेरजोंनो जोङो मिरु प्रसार संसदनि जोंहा माखासे सावरायनो गोनां बाथ्राफोरखौ जों सावरायबाय। दा जोंनि मिरु प्रसार संसदआ दाजानाय गोदान आफाद। जोंनि आफादाव आबुं नंजोबैलाय जों माखासे प्रसारक भक्त बाबामोनखौ सोद्रोमा महरै लानाय जादों। प्रत्येकता जिल्लानिफ्राय जों साफा प्रसारक लानानै बे प्रसारकफोरनि गेजेरावनो जोंहा जोंनि बे दुलाराय ब्रह्म धर्म प्रसार संसदआव लेङाइ गाहाय प्रसारकनि जोंहा गोनांथि दं। बे प्रसारकनि मासिया खालि जाना दंमोन। दा बेखौ सुफुंनो थाखाय जोङो गासै 13टा जिल्लानिफ्राय जोङो साफा प्रसारक जों मेम्बार लानानै जोङो हानायसिम बोसोरसे नङा बोसोरनै नङा नाजानानै जोंनि गेजेराव बे भक्त प्रसारक बाबामोननिफ्रायनो सासे राफोद जोङो लेङाइ गाहाय प्रसारक मोनगोन होननानै जों मिजिंथिनाय जादों। दा बे थांखिफारिखौ जों मैया लाबाय प्रसार संसदआ आरो बेजों लोगोसे जोंनि बे जावजायै खुंनो लानाय बे हाबाफारियाव दिनैसिम मोजाङै मोजां जाफुंसार फैबाय। दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जिथु बोसोरारि जथुम्मा बेखौ फैगौ 2022 मायथाइनि फेब्रुआरि दाननि 11, 12, 13 खालार खालि सिमला हुजुआयाव खुंफुंनायनि दिनै थामथिम जाबाय आरो बिनि बानजाय आफाद दाफुंनायाबो दिनै गासिबो जाफुंसार जाबाय। धेकियाजुलिनिफ्राय आगोना बसुमतारी, इनसाइड एनि बर'।